A very good morning to all and welcome back to our channel. नै आं गोदान ब्लग लाना फैलायबाय दिनैहाय सानडे जोङो न'आव दंफैयोमोन नालाय ओमफ्राय दिनै जोङो थाङो ओंखारनोसै दा रेडि जागासिनो ओमफ्राय जोंनावहाय अखा हागासिनो दं आरो अखा हागासिनो नोंसिनिथिं हादोंना हायाखै जोंनिथिंथ' फुं हरावहाय अखा हागासिनो बुस्थु थिखोगासिनो माया मा मैगं हरबा न'आव फैबायथाय मैगङानो गारि बुंलांजोबखायो आरो जोंना नै मैगं गोजा खुमब्रा जोगोनार ना गोरान अमा गोरान माबा माबि लाजोबबाय नै आलु मा रुलिखौ सोखायनोसै आं दे नै फुङावहाय बिबार नायनो आंथ' बिराद मोजां मोनो गय बिबारानो बाराखै हेल' प्रिटि नै बेथ' बारबाय थायोने येल्ल' कालारा ओरै मैगं गायदों बानलु भेन्दि मैथा खांख्रिखला ओमफ्राय ओरै खुमब्रा दङ खुमब्रा ओमफ्राय जोंनि गय बागान जों गामियावहाय खालि गय बागानल' नुगोन आरो नै मा रामेन मोनलायो एसे ना रामपाम दाख्लै नेपालाव थांबा लाबोदोंमोन जोङो ओमफ्राय दावदै गोजा भुटाननि नावसो ट्रलिया आलाबाला साबुन मा बिबार लाबाय आं बिबार दोनथ'बानो जायोमोन नाथाय सानैसो ना सोखादो गय बागान गोजा आरो ओरैहाय गासिनो गय हागासिनो नागिर बरियानो नोंल' नुजादों ब्लगआवहाय दुगैखांबाय ओरैनो सर्ट क्लिप लादों आरो न'आव गोबावनो फैनाय जानाय नालाय ना जों मोजां मोनबाय ओंखाम जाहैनोसै मामिया गोथाव संना दोनबाय मा ओंख्रि संखो ओमफ्राय लाबायबो टिफिनबो पेक खालायनांगौ नै अखा बोथोर जोंहा न'आव थांगासिनो बेरायनो आलासि जानो फैदोंमोन दा थांफिनगासिनो नै दा अखा हादों खोमसि जानानै दं नै अखा हाहां ओरैथिं ससेयाव गैथ'वा बे अखा हाहारा जोख्लोबनानै दं नै जोमैजों नै जोंहा गारि सिङाव ओंखाम जानो नागिरदों मैगङा जाहैबाय अखा बोथोर नालाय ओमफ्राय ना दङ फान्थाव गोजा दं ओमफ्राय आलु अखा बोथोर नालाय बाहेरायाव ओंखारजाया मामिया संखादों फुङावनो बेखौ प्लास्टिकखौ मा दालि नङा आलु जहल ओंखाम जानोसै जोंहा अखा हादों नै बायहेरायावबो ओंखारना जानो हाया लाबाय ओंख्रिया जाहैबाय आलु ओमफ्राय
ओमफ्राय फान्थाव फ्रायबो दङ ओमफ्राय लाइ भाजाबो दं नै सासेया ओंखाम खुफैनो हालायनो उदैयानो गाबलायलायबायनो स्टार्ट जादो नाया ना हानानै लादो अखा फ्रि फ्रि हादों ओरै साहा बागान मालाय हनै साहा बिलाइ खाना लांबाय समायना रमायना ओरैबो साहा बागान होमबा जाबाय थानोसै नोंसोरबो जादो जोंबो जानोसै सिगारेटनि माउन्टेन भिउ थाइदोंसो अखानाया उदालगुरि मोनहाङाव ओंखारबाय दे बरलायनो सासेया सालायनोहाय साइदुं रानियासो ओंखारबाय नै साइदुं रानि ना राजा डिमाकुसिनि वाटार पार्क नायनाय बिराद बिहिर दिनैहाय गारिल' गारि नै ओरैहाय हनै चिम्पान्जि बिराद मानसि गाहायावबो गारियानो गारि गरमहा फैदोंदां ओरै अखा हायाखैना